लोंख्रुबग्रा नुखायो नै एकदम लोंनानै माने रानख्रबजोबनाय नुखायो नै खुलुमबाय लोगोफोर सायखंब्ल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय दायो सोलिगासिनो दं लोगोफोर सावन मास आङो बलबम थाङो नालाय बेनिखायनो खानाय दारि लावलांजोब्बाय लोगोफोर दा बे सावन मासाव आङो दायो माने खानायबो सिना दारिबो सिना इनिफ्राय लोगोफोर जानायाबो दायो मिरामिस ना बेदर सामब्राम पियाज रसुन जेबो जाया दायो बेफोरखौ माने जाथ'नाय जायाखै सावन मास जोबबासो जानाय जागोन सावन मास जोबबासो खानाय दारि सिननाय जासिगोन माने दायो सोलिगासिनो दं बलबम जोबथारसिगोन र' लोगोफोर बारा गोबाव गैलिया होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामलांसै मा हायो मा हाया देखायलांबाय थानि जायफ्रा मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय दिनै ओंख्रिया नै दिंखिया भाजा इनिफ्राय आलु ओमफ्राय मिरामिस नालाय ओमफ्राय बिथिं दंबावो नै लेडिस फिंगार बेयो जाहैबाय भिन्दि मिरामिस लोगोफोर नै दायो दिंखिया भाजाया मोनखांबाय आरोना दिंखियाजों आलुजों मोनबाय ओमफ्राय दायो एवनो नागिरदों लेडिस फिंगार माने भिन्दि ओमफ्राय दखानाव मा मा दङ नै नायनो हागोन सुङा पापड़ जानो गोसोबा मोनजागोन बन बिस्कुट जानो गोसोबा मोनजागोन ओमफ्राय बे दखाना जाहैबाय ओरै स्टेसन जोबथा सानजाहा नै साइथिं जिङाव ओरैजाय दे एवदो मिरामिस दै लोगोफोर मिरामिस मास मोनसे सावन मास जोबजासिम भेन्दि बेनिफ्राय दङ लोगोसे गंगार दुन्दिया नै थाव होबाय माने लोगोफोर ब्लग बानायैया गोबावानो जाबाय सप्तासेसोनि बारा जाबाय आरोना ब्लग बानायैया बेनिखायनो दिनै जाला मालाब्लाबो बानायनाय जाबाय आरोना न'आवनो ब्लगखौ लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय दा दङ माने आइनि दखानाव दङ आइनि दखानावनो एसे संला संलि खालामगासिनो दङ नै नामाजिखौ नायनो हागोन नै हामलायलायबाय एसे बेदर मोनजायैखाय ना बेदर जायाबा हामारो दै लोगोफोर नोंथांमोना सोरबा मास मोनसे थाफेरदोंना ना बेदर जायालासिनो थानो हागोन ना ना बेदर जायाबा मानसिया हामारो दै लोगोफोर बेयो खिन्थु सैथो आङो नै दा 15 दिनसो जाबाय जायो आरो दंबावो 15 दिनसो माने मास मोनसे जाखागोन नालाय हामारो आरो ना बेदर जायाबा नै एवनोसै लागा ओमफ्राय लोगोफोर बे ओंख्रियाव सामब्रामबो होनो मोना रुसुनबो होआ आरोना नै पुरा मिरामिस तुरबुजखौ जानांगौ लोगोफोर तुरबुजखौ जायोब्ला थैया साफा जायो बे जाबाय तुरबुज थैया साफा जायो तुरबुज जायोब्ला मोनथारसिगोन गंगार दुन्दियाजों बुटजों बाथोन देगोन हलाय सुक्रा सुरबालाय रुटिनि ओंख्रि दङ फुङावहाय रुटि सावो रुटि मोनजायो ओमफ्राय नै एसे आरै मोनो आरोना लकेल लोगोफोर ओमफ्राय लोंग्राफोरखौ नायदो नै नेगासिनो दङ नै जुमाय लोंग्रा नुखायो नै लोंख्रुबग्रा नुखायो नै एकदम लोंनानै माने रानख्रबजोबनाय नुखायो नै नायलाय लोंग्रा गेसाव नुखायो नै लोंग्रा माने सेरेब गोरान लोंग्रा नै A few moments later. जाखांबायलै लोगोफोर मिरामिस दिंखिया भाजा बेनिफ्राय रुटिनि ओंख्रि जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय थाइगिर बिदै दंमोन बोथोरा बिराद गरम लोगोफोर हाव सान्दुङा अहा थानो अहा मानो गरमथार फांखायावबो थाबाय थानो हाया फांखानि बाराबो बिराद गुदुंसो जायो मा लोगोफोर ब्लगा बेखिनियानोमोन गुसुङैनो लानानै फैनाय जाबाय दिनैनि ब्लगखौ एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि